हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो गोदानै फैनो गोनां लोगोसेनो बावैसो हगारजानाय बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। स' लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। बेनिनो गिबियाव दङ फावखुंग्रि हेलिना दैमारि बिथांनि फाव खालामनाय मोनाबिलि मुंनि मोनसे बड' मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ। बे मिउजिक भिडिअखौबो नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन होननानै बिथाङा फोरमायहरदों। नेक्स्टआव दं लोगोफोर फावखुंग्रि लीना बसुमतारी बिथांनि फाव खालामनाय जौगाखां फिल्म प्रडाक्शन प्रेजेन्ट बेनारजों दिहुनजानाय लोगोसेनो बिथाङानो प्रडिउस खालामनाय गोरलै बिलाइ मुंनि बड' मिउजिक भिडिअखौ बिथांमोनहा लीना बसुमतारी अफिसियेल चेनेलाव बावैसो हगारनानै होबाय। स' जायफोर नोंथांमोना बिथांनि मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै दंमोन, लीना बसुमतारी अफिसियेल चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। स' बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।